दा जों नैबे निजोमगुरियाव दङ। बे खावसि एरियानि मोनसे गामि बेयो। जोङो आथियाबारि रेन्जनि सिङाव दा बे जायगायाव जों 15 थारिख नैबे मेनिफ्राय दै होगासिनो दङ जेरावबो गामि गामि गामि। खिन्थु नैबे निजोमगुरि गामियाव दासिमबो दै फैयाखै। दै फैयै खारना जाहैबाय बे जायगायाव लामा गैया, लामा गाज्रिथार। लामा जायाखै। दा लामा जायनि थाखाय गारि थाङाखै। दैया दा रानजोब्बाय गासिबो, दै गैलिया। माने मोसौ मोसानो दै होनो गैलिया, न'आव ओंखाम ओंख्रि संनो दै गैलिया, दुगैनो दै गैलिया, ओरैबायदि प्रब्लेम जाबाय। दा बिसोर गामिनि रायजो राजाफ्रा बयबो ज' जानानै जावले जावले बुंबाय थादों, नांगौबा जों लामाखौ बानायथारसै। दा दिनै बयबो ज' जानानै रायजोफ्रा गासिबो ओंखारजोबनानै लामाखौ बानायबाय। बेसेबांबा गोलाव लामा दिनै बानायना लानाय जाबाय, माने रिपेयार खालामनाय जाबाय आरो गारि हाबजानायनि। दा बे हिसाबै गारिया हाबजाथाव जों एसे खालामनाय जाबाय दिनै बयबो ज' ज' मावनानै। दा गारि हाबजायोब्लानो दैया गाबोननिफ्राय फैसिगोन। बेखायनो जों दिनै थिग खालामबाय, बे दैखौ जों बे जायगायावबो लाबोनो हासिगोन, जिहेथु लामाखौ जों बानायनाय जाबाय। दा जोबोर मोजां बाथ्रा, रायजोफ्रा जे ज' ज' ओंखारलायदों, मावलायदों। जों बे हुदाखौ जों लानांगोन। जोंनि गेजेराव बिदिनो अनलायना लाबोनांगोन। जोंनि गेजेराव नांलाय खमलायखौ जों फोजोबनांगोन। खुनु दिन जोंनि गेजेराव भेद भाब, खुनु गाज्रि फिलिंस जोंनाव फैनो मोना। खुनु पार्टिनि हान्जानि गेजेराव बाथ्रा फैनो मोना। खुनु जेखि जाया जोंनाव हारिनि गेजेराव, जोंनि गामिनि गेजेराव माबा मोनसे गाज्रि सानलायनाय बेयाव फैनो मोना। जों बिदा फंबाय एखे ग्रें ग्रें रायजानाय, जों ग्रें ग्रें रायजानांगोन, अनलायनांगोन, सुख गोजोन बिजों गामिखौ लाबोनांगोन। बे नङाबा सोरबा माने गाज्रि बार मोननानै जों जुदि राजनितिनि बाथ्रा लानानै नांलाय खमलाय जायोब्ला बे गामियाव असान्थि जागोन, बे एरियायाव असान्थि जागोन। जोंहा राजनितिजों खुनु सोमोन्दो गैया। बे जायगायाव जों सान्थि थागोन, जोङो अनलायगोन। जोंनि सुखु दुखु, रायजोनि सुखु दुखु, बे बयनिबो जोंनि एखे सुखु दुखु, बे ज' अनलायगोन, जों ज' थालायगोन। आं दिनै बिराद मोजां मोनबाय रायजो राजाफोर दै बिसोरखौ बिराद मोजां मोनबाय दै। बिराद thank you, साबायखर नोंसोर बयबो। आरो जों बिदिनो ज' ज' मावलायनि आरो जोंनि गावनि समस्याफोरखौ जों बिदिनो एफाबा फोसाबना लानि आरो जाखिनि हायो जों मावना लागोन। बाखिखौ जों सरखारखौ बुंनानै सरखारा दिनै बेयाव फैनांगोन। आरो दा जों दै राननायनिफ्राय दा नुदों जोङो, सरखारा दिनै खारबोदों, फैगोन आरो बिदि फैनांगोन, लामा सामा बानायनांगोन। आरो जोंनि जौगानाय खामानिखौ जोङो दिनै गामि सिंनिफ्राय जौगानांगोन। दा बे गामि सिंनिफ्राय जौगाब्ला, बे गोरिब गुन्द्रा जाम्बा जाम्बिया जौगायाब्ला जों खुनु जौगानो हाया। बे जों गामि सिंनिफ्राय जों जौगानायखौ लाबोनांगोन। दा जों बेखौनो लुबैयो। आं दिनै जोबोद मोजां मोनबाय, बयखौ साबायखर होबाय दे। बर' हारि खौसे जा! जै बर' हारिनि जै! बर' हारिनि। सारा फैनानै दिनै जोंनो खस्थ' मस्थ'यै जोङो दा लामा सामाखौ जों संख्रि संख्रि खालामदों। दा सारा अननानै गाबोननिफ्राय जोंनो सर्बदाय जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंफैयोबा सारनिसिम गोजोननाय थाबाय। आरो बे गोजोननायनि सायाव आरो इयुनाव सोरबा सार, सोरबा बिथांमोनहा जुदि सोरबा जोंनो अनसुंथाइखौ होफैनो हायोबा, जोङो जाय अनसुंथाइ होगोन जोंबो बेनि अननायखौ जोंबो जोंनि गोसोजों जों होगोन। खिन्थु खुगाजों बा सायावल' जोङो होननानै थानायखौ जोङो आजावनाय नंला। आं बेखौनो एसेखौनो आं बुंनानै आंनि सायाव दोननाय जायो। गोजोन्थों रायजो। जाबाय। हायार सेकेन्डारि उथ्रिनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाया सोलिगासिनो। गिबि मुं थिसननाय 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेसियेल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि खाबु होनानै मुं थिसननायनि हाबाफारिया गबिन्द बसुमतारी कलेजाव सोलिगासिनो। फरायसाफ्रा गावनि गोसो बायदि साबजेक्टफोरखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे basic computer class, self defence, spoken English class बायदि खाबुफोरखौ फरायसाफ्रा बेसेन नाङाजासे लानो हागोन। बे कलेजाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बासनि सार्भिसनि राहा आरो बिजाब बाख्रिनिबो राहा दं। आरो बे खेबनिफ्राय भिउ सेन्टार अदेबानि एग्जाम सेन्टार महरै फरायसाफ्रा गबिन्द बसुमतारी कलेजावनो आनजाद होनो हागोन। गबिन्द बसुमतारी कलेजाव एसेल' बेसेनावनो मुं थिसननानै कलेजनि राहानि खाबुफोरखौ लानो हागोन। रोखायै मिथिनो थाखाय फारियै होनाय जानबुं नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन।